नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान शायरि लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांगोन होनना आसा थाबाय लोगोफोर। अब्ला जागायनोसै। सोर बुजिनो सोर मोनथिनो सोरनि बिखायाव दुखु दाहा सोर मानि थाखाय दुंब्रुद मेगननि मोदै बोहैनांदों। खोनासंग्रा गोबां दं लोगोफोर, नाथाय बुजिग्रासो रावबो गैया माथो। आंगो थाब्लाबो नोंहा दुखुनि समाव रावखौबो मोना। खुसिनि बाहागो लाग्रा गोबां दं, नाथाय दुखुनि समाव रावबो गैया। दिनैसो बुजिबाय आं, हारसिंनो गाबगोन हारसिंनो मिनिगोन। हावरिया खाफाल। एसेनोसै लोगोफोर। आंनिफ्राय नोंथांनिसिम बेखौनो खावलायनाय लोगोफोर, जुदि नोंथाङा भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालाम लोगोफोर। आरो खन्थाइ रायथाइफोर दैथायहरनो गोसोब्ला दैथायहरनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।